गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। मैया आसाम सरकारा बिटिआरनि 5.3 दफा बायदियै सनितपुर जिल्लायाव फरेस्ट एरियायाव थानाय सुबुंफोरनो हानि पाट्टाफोरखौ रानना होयो होननानै मिन्थिनाय जादों आरो बेयाव गासै 1301 सुबुंफोरनो हानि पाट्टाखौ राननानै होबाय होननानै रादाब मोननाय जादों। आरो बिथां प्रमद बर' बिथाङा बुंदों बिथांमोना हानि मोनथायल' नङा, नाथाय आसाम गभर्नमेन्टनि गासै मोनथायखौनो बिथांमोना मोनगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो दिपेन बर' बिथाङा बुंदों सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाव जेसेबांखिनि हानि पाट्टाफोर मोननांगौ बेफोरखौ गासैखौबो होनांगौ होननानै बिथाङा बुंदों। मैया छत्तीसगढ़आव मोनसे जाथाय जायो। सासे 8 बोसोरनि हौवासा गथ'खौ कब्रा जिबौआ उनथिं बाहायनानै सौवो आरो आखाइयाव मेरायनानै लायो आरो बे गथ'आ जिबौखौ खननै अरो आरो अरनायनि उनाव जिबौआ थैयो। उनाव बे गथ'खौ हस्पिटालाव लाङो आरो बे हस्पिटालाव लांनानै बे गथ'आ दा मोजां जाबाय होननानै रादाब मोननाय जादों आरो बिथांनि मुङा दीपकमोन। मैया कर्नाटकनि चित्तागोंगआव ट्राक आरो अट'जों एक्सिडेन्ट जायो आरो बे एक्सिडेन्ट जानायाव गासै 7 आइजोफोरा थैयो आरो गासै 11 सुबुंफोरा जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों। खोनानो मोननाय बायदिब्ला बे आइजोफोरा खामानि मावनानै अट' फैबाय थादोंमोन, बेयावनो बे एक्सिडेन्टआ जानो मोनदों होननानै मिन्थिनाय जादों। मैया गुवाहाटीआव गासै 15 कौटिनि ड्राग्सफोर हमनो हायो आरो बे सासे सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जायो। बिथांनि मुङा आजमालमोन आरो बिथाङा मणिपुरनिमोन। राजस्थानाव मोनसे सोमोनांथाव रादाब खोनानो मोनदों। सासे सुबुङा गावनि बिमा आरो बिफा आरो गावनिनो 2 हौवासा गथ'फोरखौ बुथारनानै दैनि टेंकि सिङाव सोनानै दोनदोंमोन आरो गावखौबो बुथारनानै लाबाय होननानै मिन्थिनाय जादों। नर्थ करियाया साउथ करिया आरो इउएसनि ड्रिलआ जोबनायनि उनाव आरोबाव मिसाइल्सफोर साउथ करियासिम गावहरदों होननानै रादाब मोननाय जादों। दिल्लीनि बारहावाया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जादों होननानै मिन्थिनाय जादों। बांसिनै गाज्रि बारहावाया दिल्लीयावनो होननानै मिन्थियो, नाथाय दा साननैसो बांसिन गाज्रि जादों होननानै रादाब मोननाय जादों। ट्रेनाव बे सासे सुबुङा बेबायदि मैला रडनि गेजेरजों दै गुदुं खालामनानै साहा फानदों, बेखौ भिडिअनि गेजेरजों हमनाय जादों आरो गोबाङानो बेबायदि मैलायै फाननाय जायो। बेखौ जों साफ्रोमबो साबधान जानांगौ, बेनि थाखाय बे भिडिअखौ होनाय जादों। बेबायदि मैला रडनि गेजेरजों दै फुदुंनानै बिथाङा साहाखौ फानबाय थादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिमहालागै नायजोबनायनि थाखाय साफ्रोमनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।